बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिनिखि सिमां आलादा बड'लेण्ड सोरजिनाय आरो बर' जाथिखौ बुहुमाव मास्टार रेस मोनसे गेरेमसा हारि जेरै दानायनि सिमां बे सिमाङा जाफुङाखै। बेनि थाखायनो जोंनि मेन मोनसेल' उद्देश्यआनो जाहैबाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड आरो बे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ मोनागौमानि जोङो एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसना जोङो हाबाफारि लानानै जोङो सरकारजों जोङो जुजिलांबाय थागोन। बयनिसिमबो खुलुमग्रोनाय थाबाय। दिनै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसना नैबे खोला आफला गामिनि नैबे कमिउनिटि हलाव मोनसे मावसुमा एक्जिकिउटिभ मेल खुंनाय जादों। जोंनि हाबाफारि बायदियै एक्स भलन्टियार फर्सनि अर्गानाइजेसननि हाबाफारि बायदियै जोंहा थांनाय 20 तारिखनिफ्राय 26 तारिखसिम दिल्लीयाव सेन्ट्रेल कमिटिया जोंहा मोनसे बड'लेण्ड सेपारेट स्टेट डिमान्डनि मेम'रेन्डाम हैनाय जाहैदों। दा बेखौनो जोंनि मिरु आफादा थांनाय 17 तारिखआवहाय मोनसे बर्मानि बड'लेण्ड दरबाराव मोनसे एक्जिकिउटिभ मेल खुंदों आरो दिल्लीनि जेनोखि निउस रिपर्टखौ जोंनो फोरमायदों। दा बे हिसाबै मिरुनि बिथोन बायदियै जों जिल्ला हिसाबै क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो गासै दिनैनि दिनाव आन्सलिक कमिटिनि आफादगिरि नेहाथारि आरो जोंनि जिल्ला कमिटिनि गासै बिबानगिरिफोरखौ लेंहरनानै मोनसे एक्जिकिउटिभ मेल खुंदों आरो दिनैनि बे एक्जिकिउटिभ मेला खोब गुरुत्वपुर्ण आरो मोजाङैनो जोङो खुंफुंलांनो हाबाय आरो माखासे जों डिसिसन लानो हाबाय। खारना जाहैबाय जोङो थांनाय 25 तारिखआव 20निफ्राय 25 तारिखआव जि मेम'रेन्डाम हैदों नखर मन्त्रि आरो प्राइम मिनिस्टारनो मेम'रेन्डामखौ थाहैदों आरो हेन्ड टु हेन्ड ट्राइबेल मिनिस्टार जुवेल्स अरामनो मेम'रेन्डामखौ थाहैदों। दा बे रिपर्टखौ गासै सेन्ट्रेल कमिटिनि निर्देश बायदियै दिनैहाय मिरुनि आफादगिरिया स्वयं गावनो उपस्थित थानानै जोंनो फोरमायलांबाय आरो बेजों लोगोसे जोंहा मिरु आफादा मार्च मासाव मोनसे कनफारेन्स खुंगोन टार्मिनेटिं पिरियड बेनि सोमोन्दैबो जों गुवारै सावरायनाय जाहैबाय आरो बेवहाय जोङो माखासे मिरुनि बिथोन बायदियै जोङो डेलिगेट्स लांनांगौ आरो बेवहाय गोदानैहाय जोंनि आफादखौ स्ट्रं मजबुत खालामनो थाखाय इयुथ आरो वमेन्स अर्गानाइजेसन बाहाय दानाय जागोन। दा बिनि थाखाय जोंबो जिल्ला हिसाबै जोङो बेखौ इयुथ आरो वमेन्सखौबो लांनो जोङो थि खालामनाय जाहैबाय। दा दिनैनि मावसुमा मेला खोब मोजाङैनो जाफुंलांबाय। दा बेनि गेजेरजों आङो खावलायदेरनो सानदों जोंनि थांखिया उद्देश्यआ जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिनिखि सिमां आलादा बड'लेण्ड सोरजिनाय आरो बर' जाथिखौ बुहुमाव मास्टार रेस मोनसे गेरेमसा हारि जेरै दानायनि सिमां बे सिमाङा जाफुङाखै। बेनि थाखायनो जोंनि मेन मोनसेल' उद्देश्यआनो जाहैबाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड आरो बे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ मोनागौमानि जोङो एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसना जोङो हाबाफारि लानानै जोङो सरकारजों जोङो जुजिलांबाय थागोन। दिल्लीयाव थांनायनि उननिफ्राय मा मोजां खबर मोनबोदों? दिल्लीनि जेनोखि निउसआ जोंहा सेन्ट्रेल कमिटिया फोरमायनाय बायदिबाथ' मोजां मेम'रेन्डाम होनो मोजाङै ट्राइबेल मिनिस्टार जुवेल्स अरामा मोजाङैनो हप होदों
आरो जोंखौ दिल्लीयाव थांनानै माखासे हाबाफारि लानानै लोगो हमबाय थानोखौ खावलायदों। खोब मोजां आरो बेखौ लानानैहाय बड'लेण्ड सोमावसारनायखौ लानानै रायजो राजाफोरनि सिगाङाव नोंथाङा मा बुंनो हास्थायो? बेखौ जोङो एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसन हिसाबै आं बेखौनो खावलायनो सानदों। बाहाय खुनु आफाद बा गासैबो संगठन आफादखौ बाहाय फारागथि लायालाबानो जोंनि बे हाबाफारियाव आं मदद होनो थाखाय बयखौबो खावलायदों। आरो लोगोसे जोंनि बे बड'लेण्ड डिमान्डनि गेजेरजों माखासे बड'लेण्ड जेनोखि सिगांनि आन्दलनाव आन्दलन खालायबोनाय माखासे जोंनि दावहारु बिथांमोना जेलाव जोबजानानै दङ, दासिमबो गवाखै। दा बिथांमोनखौबो नैबे बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजों सरकारखौ बिथांमोनखौ उदां खालामनो थाखाय आं आफादनि जानानै खावलायनाय जाबाय।